दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव दिनै आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो जोंनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी जों ज'है थांनाय 8 अक्ट'बराव जालांनाय जोंनि एक्सटेन्डेड एग्जिकिउटिभ मेल दुलाराय बर' फरायसा आफादनि रङियानि हरदत्त भिरदत्त भवनाव जायफोर थांखिफोरखौ जों आजावनाय जादोंमोन बेखौ गुवारै आरो गेबेङै बुंफोरनो थाखाय खेंफोरथि होनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ दिनै लिंनाय जादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम जोंहा बे एग्जामनि बर्डबो दङ, बिथांमोना आलादायै माखासे खोथाफोरखौ बुंगोन। बे देग्लाय बोसोरनि 2025नि CTSE क्लास 9 आरो 10नि बर' मिडियामनि थाखाय जि जोङो कन्डाक्ट खालायो फैगौ 14 डिसेम्बराव बेखौ खुंनो थाखाय जोङो थांखि आजावो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिटिआर आरो कार्बि आंलं सिक्सिडुलनि बायजोआव बर' कसारि ओनसोल आसामाव सिक्सिडुलनि बायजोआव स्पेसियेल टेट बर' मिडियामनि थाखाय एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि खुंनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनस पेगुजों जों सावरायदोंमोन आरो बिथाङा जोंनिफ्राय मोनसे सेंसन नागिरदोंमोन। बे सेंसनानो जाबाय जे सिक्सिडुलाव थाखानाय केन्डिडेटफोरखौ बाद होनानै बर' कसारि काउन्सिल ओनसोलनि बा सिक्सिडुलनि बायजोनि केन्डिडेटफोरनि गेजेरजोंनो स्पेसियेल टेटखौ कन्डाक्ट खालामनाय जाथों। मानो होनोब्ला सिक्सिडुलाव अलरेडि बिटिआरआव बा गुबुन गुबुन जायगायाव गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेट दङ आरो मा जायो जे बिटिआरआव रिक्रुटमेन्ट जायोबा बै जायगानि पस्टखौ बिथांमोना गारना फैनानै माने रिपिटेडलि बेयाव एपइन्टमेन्ट होनो गोनां जायो, जि सिस्टेमाव गोबां माने गोनो गोथो बा सिस्टेमनि गोबां खेलिमेलिनि थासारि फैयो। बेखायनो जोङो थांखि आजावदों जे सिक्सिडुलनि बायजोआव थानाय केन्डिडेटफोरखौनो स्पेसियेल टेटआव एटेन्ड खालामनो होनायनि जि मोनसे थांखि बे थांखिखौ जों आजावो। बोसोरनि बायदि आन्डार 13 बयस आरो आन्डार 15 गार्लस माने बर' जायफोर यां प्लेयार बिथांमोनखौ जि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट आरो आन्डार 15 गार्लस फुटबल टुर्नामेन्टखौ फैगौ नभेम्बर दानाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिल्ला आनसलिकआव जिहेतु टिमा अलरेडि सेलेक्सन जानानै सेन्ट्रेल लेभेलाव गेलेनांगौ बेखौ जों खुंफुंनो थाखाय थांखि आजावबाय। जोङो जोबोद खाफालनि बाथ्रा होनना बुंनांगोन, गोजोनथाव खौरां। बड'फा FC जोंनि आन्डार 13 जि बयस बे टिमनि सेलेक्सननि उनाव स्टेट लेभेलाव बड'फा FC मुङै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे क्लाब रेजिस्टार खालामनानै जोङो गेलेहोदोंमोन आरो बेयाव बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो बिनि उनाव बड'फा FCआ अल इन्डिया फुटबल फेडारेसननि देग्लाय बोसोरनि आइ लिग बे आइ लिगआव बिथांमोना क्वालिफाइ जादों गेलेनो थाखाय नेसनेल लेभेलाव आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एटेम्पनि फार्स्ट साक्सेसफुल मोनसे रेकर्ड होनना जों बुंनांगोन। फार्स्ट टाइमनि थाखाय आन्डार 13आ आइ लिग माने एबसुनि इनिसियेटिभआव जोंनि जायफोर यां फुटबल प्लेयार बिथांमोना गेलेनो मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथा 2020 बे गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जों थांखि आजावदों आरो बेबायदियैनो थांनाय 5 बोसोराव माखासे दफाया मावफुंजाबाय। 60 खान गामि सोनाय जाबाय, 10 खान माने कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय आरो बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै थिसननाय जाबाय, मर्यादा होनाय जाबाय। बिनि अनगायैबो माखासे इमप्लिमेन्टेसन माखासे खामानिफोरा जाबाय। दा गुबै जाय बे दफानि जि मेन पइन्ट्स दङमोन 125 माने कन्स्टिटिउसनेल जि एमेन्डमेन्ट सिक्सिडुलनि आरो आर्टिकेल 280नि जि एमेन्डमेन्ट भारत सरकारनिफ्राय थोंजों बिटिआरआव बा सा सानजा भारतनि 10टा सिक्सिडुलाव फान्ड फैनांगौ, पुँजि फैनांगौ आरो 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि बिटिसिनि 40टा समस्तिया 60टा जानांगौ, बेयाव 39टा साबजेक्टआ 47 जानांगौ आरो जिखिनि जोंनि पावार जिखिनि जोंनि क्षमता बियो बारायनांगौ। बे 125 एमेन्डमेन्टआव अलरेडि लिरखानाय दङ रोखा रोखायै
दा बेखायनो 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनांगौनि थाखाय फैबाय थानाय विंटार सेसन डिसेम्बराव जानो गोनां बे पार्लियामेन्ट सेसनाव जिकुनु बिनिमयाव पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकार भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौ हम मिनिस्टार बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां दुलाराय बर' फरायसा आफादजों ट्राइपार्टाइट टक जोङो दाबि खालामदों आरो जों प्रस्ताब लादों बेजों लोगोसे बे जे एकर्डनि जे दफाफोर दङ एसटि हिल मर्यादा होनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरखौ लोगोसे बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा बेयाव बिसायख'थि खुंनांगौ समस्ति दानांगौ गामि नटिफाइआ दाबो आद्रा जानानै दङ आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेजा माखासे जाबाय माखासे दंबावो माखासे स्कुल दंबावो बेखौ फुल फ्लेजेड खालामनांगौ फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा आरो लोगोसेनो गामि थिसनबावनांगौ सनितपुर बिश्वनाथ आरो बिटिआरनि बिटिसिनि खोलाहा थानाय बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रेलि फर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जोङो अक्ट'बर मासनि नैबे अक्ट'बरनि लास्ट पार्टिं जों गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव आसाम नाङै जों लागोन थामथि खोथाया जाहैबाय जे गोदान दिल्लीयाव भारतनि नेशनेल केपिटेलाव जोङो डेमनस्ट्रेसन हाबाफारि पार्लियामेन्ट सेसननि सिगां सिगां बेखौ कार्यकरि खालामनायखौ दाबि खालामनानै गोदान दिल्लीयाव मोनसे जोङो डेमनस्ट्रेसन हाबाफारि लानो नागिरदों आरो नभेम्बर दाननि लास्टआव जोङो धर्ना काम डेमनस्ट्रेसन बे हाबाफारिखौ जों गोदान दिल्लीयाव लागोन बे 5 बोसोराव माखासे एकर्डआ इमप्लिमेन्ट जाबाय माखासे आद्रा दङ आरो जों टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खोथा बुंदों बावैसो बिटिसिआव बिसायख'थि जालांबाय गोदान सरकार फैबाय हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा दा बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो रिहन दैमारि बिथाङा डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार गोदान सरकारखौ जों खावलायगोन जे 125 एमेन्डमेन्ट जि पास खालामनांगौनि थाखाय आरो बाकी एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय जिहेतु 2020नि एकर्डआव बिथाङाबो सासे विटनेस सिगनेटरिमोन माने साखि हिसाबै बिथाङाबो सागान होदोंमोन आरो 2019आव 125 एमेन्डमेन्टखौ राज्य सभायाव प्लेस खालामनाय जादोंमोन जोङो मिथिगौ जे बिथांमोनाबो बिनि फारसे समर्थन दङ आरो बेखायनो 125 एमेन्डमेन्ट पास खालामनायनि बेलायाव समस्ति बांहोनांगौ पावारखौ बांहोनांगौ स्टेटासखौ बांहोनांगौ एरियाखौ बारायनांगौनि बेलायाव हाग्रामा महिलारिनि गोदान सरकारा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जाहाथे समर्थन होगोन खामानि मावगोन बे खोथाखौ जोङो हास्थायबाय आरो जोंनिफ्राय खावलायनायखौ जोङो लाखिबाय बेयाव गोनो गोथो जेबो बुजिनांगौ गैया जे 125 एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टआ भारत सरकारनि एक्टियारनि मेटार बेयाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि कुनु एक्टियारनि मेटार नङा आसाम सरकारा बेयाव समर्थन होगोन खावलायगोन बिटिसि सरकारा बेयाव खावलायगोन समर्थन होगोन किन्तु बेयाव आसाम आरो बिटिसि लेभेलाव बेखौ सावरायनांगौ आरो बेखौ लानानै जोंनियाव भुल बुजाबुजि जानांगौ गोबाङानो बुंनो नागिरो गोदान सरकार फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा धर्ना होनो नागिरदों आन्दलन खालामनो नागिरदों बे सिद्धान्तआ थांनाय जुलाइ आरो आगस्ट दानाव लाखानाय 6 जुलाइआव आसामनि माने चिफ मिनिस्टारखौ जों लोगो हमदों सावरायदों जों दाबि होदों 8 जुलाइआव कृष्ण मेनन मार्गआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमदों जों खावलायदों दाबि होदों आरो 6 आगस्टआव 1 मासनि उनाव भारतनि नखर माने नेहाथारि हम सेक्रेटारि गबिन्द महनखौ जों लोगो हमनानै जों बुंदों जे टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाबा बा फैबाय थानाय विंटार सेसनाव जुदि बे पास जायाबा आरो बेखौ पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन खालायगोन होननानै जोङो दिल्लीयावनो मेडियायाव बुंना फैदों हम सेक्रेटारि बिथांखौबो खावलायनानै फैदों आरो बियो इलेक्शननि बिफर इलेक्शननि जोंनि सिद्धान्तखामोन आरो दा इलेक्शन जोबखांनायनि उनाव नर्मेल सिटुएशन फैनायनि उनाव गणतान्त्रिक पन्था शान्तिपूर्ण पन्थाजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड सिगनेटरि आफाद हिसाबै एकर्डखौ 100% मावफुंनानै जोंनि सिख सिदोल आरो बर' हारिनि गासै गांनाय उखैनाय आसामाव भारतआव थानाय बड'लेण्डआव थानाय बर' हारिनि गांनाय उखैनायखौ एसपिरेसनखौ मावफुंनो थाखाय जोङो बे गणतान्त्रिक पन्थाखौ जों लानो थाखाय आवगायदों बेयाव कुनु माने भुल बुजाबुजि कनफ्लिक्ट जानो गोनां गैया आरो बेखौ लानानै गोबाङानो मिसगाइड मिसलिड खालामनो नागिरो आरो बर' हारियाव दिनै मिसगाइड आरो मिसलिड खालामग्रा सुबुंनि संख्या बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं
आरो बेफोरखौ नुनानै जोङो मालाबा मालाबा सोमोबो नांदों। गोजोन्थों। आंनियाव नैबे एबसुनि लाइजाम जिखौ मैया भाइरेल खालामदों बेबो दङ। बे 2006 19/3/2006 बेयाव रिजलिउसन एक्ट रिजलिउसन 2 आरो 8 जुलाइ 2016 बेयाव केरल नार्जारी रिटायार्ड एसिएस अफिसारा भारत सरकारनो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स डाइरेक्टरनो लाइजाम लिरनाय आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स शास्त्री भवन सेक्रेटारिनो लाइजाम लिरनाय रिगार्डिं ग्रान्टिं अफ एसटी स्टेटास टु द आदिवासी एन्ड क'स्ट राजबंशी कमिउनिटिस अफ आसाम बिदि होननानै बेयाव लिरदों जे बेखौ बिटिसि बै समनि 2016आव जायफोरा सरकाराव दङमोन बे काउन्सिलनिफ्राय भारत सरकारनि नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स बिनि डाइरेक्टर आरो भारत सरकारनि आरो एनादार मोनसे माने नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स बिनि सेक्रेटारिनो माने आदिवासी आरो क'स्ट राजबंशीनि एसटी होनांगौ जिहेतु 6 कमिउनिटियाबो बेयाव इनक्लुड आहम मरान मटक आरो सुथिया आरो बिटिआरआव बड'लेण्डआव आहम नङा क'स्ट राजबंशी आरो आदिवासीया जिहेतु दङ आरो बेयाव मोनसे इस्ताहारनि खोथाबो आङो मैया नुदों बे ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय बेखौ आङो प्रिन्ट आउट खालामना लाबोआखै जिखौ नुदों आं बेखौसो बुंदों नैबे 2016आव जिखौ माने भारत सरकारनो बिटिसि सरकारनिफ्राय अफिसियेल लेटार हरदों आरो बेबो बिटिसि काउन्सिलाव प्रस्ताब लानानै हरनाय अफिसियेल लेटार जोंनि मिथिनायाव बियो अफिसियेल आरो बियो लिगेल माने भेरिफाइड आरो नैबे जाबाय मोनसे कमिटमेन्ट इस्ताहारखौ बयबो खोथा बाथ्राफोरखौ लिरनो हायो आरो बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 2006नि दिनैनिफ्राय प्राय 20 बोसोरनि सिगांनि दा बेयाव बेखौ लानानै दिनै माने हाब्रु सारलायनाय बेजों बे दान्थे बिदान्थे खालामलायनाय थासारिखौ जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि स्थितिया स्पस्ट मोनद' हारिया एडभान्स कमिउनिटि बिसोरनि पपुलेसना माने लार्जार दिनै आसामाव 40निफ्राय 45 लाख 14टा ट्राइबेल कमिउनिटि दङ आरो गोदानै जायफ्रा ट्राइबेल नागिरदों बिसोर जाबाय खमसे खम 1निफ्राय 1.5 कोटि दा बेयाव 10% रिजार्भेशनाव जुदि माने 1.5 कोटि आरो 45 लाख जुदि 2 कोटियानो जुदि इनक्लुड जायोबा बेनि जि अस्तित्व एक्जिस्टिं ट्राइबेलनि अस्तित्वआ डाइल्युट जागोन जोङो स्मेश जालांगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि 19टा ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो ट्राइबेल संघ जों ज'है सिद्धान्त लाखानाय दङ जे कुनु बिनिमयाव कुनु कारनाव थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै थाखानाय एसटिनि रिजार्भेशनखौ कन्स्टिटिउसनेल पलिटिकल राइटखौ डाइभार्ट खालामा डाइल्युट खालामनानै गोदानै जाहाथे एसटि होनाय जाया बिथांमोना दिनै कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकल राइट बिदों इकनमिक माने एडभान्समेन्टनि बाथ्रा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बिथांमोननो मा स्टेटास होयो मा केटेगरि होयो भारत सरकार आसाम सरकारनि खोथा किन्तु थाखानाय ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि कुनु खहा कुनु क्षय क्षति जायाबासिनो बिथांमोननो मा सलुसन होयो जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनखौ स्टेटास होनानै खहा खालामनायखौ जोङो गनाया बे खोथाखौ सिसिटुवानि ट्राइबेल संघनि मजियाव सिद्धान्त लानाय दङ भारत सरकारनिबो बुंनाय दङ आरो मोनद' हारिनि जायफोर अर्गेनाइजेशन दङ बिथांमोनखौबो जोङो टाइम टु टाइम लोगो मोनोब्ला जोङो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 2006 सनाव बेयाव जि बुंदों बे सिटुएशना आलादामोन बे सिटुएशना जाहैबाय जे बिथांमोना बिटिसि एकर्ड जानायनि सिगां बड'लेण्ड आन्दलनाव क'स्ट राजबंशीयाबो बा आक्रासुआबो बा बिथांमोननि आफादफ्राबो मदद होदों समर्थन होदों बड'लेण्ड आलादा रायजोआव बड'फानिफ्राय लानानै 2003नि एकर्डसिम आरो बै समाव निरेन राय बिथांमोनानो नेतृत्व लादोंमोन बिश्वजित रायमोना नेतृत्व लादोंमोन आरो बेखायनो मोनसे बुजाबुजिनि आधाराव थाखानाय एसटिनि खहा जायाबासिनो क'स्ट राजबंशीया मा मर्यादा मोनो बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया होननानैसो एबसुनि बे माने बुजाबुजि आक्रासु आरो एबसुनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारी आरो बै समनि आक्रासुनि आफादगिरि बिश्वजित राय
बिनि गेजेराव मिउचुवेल मोनसे आन्डारस्टेन्डिं जादोंमोन जे बर' आरो कच राजबंसि जिहेतु इन्डिजिनियास बिनि गेजेराव जाहाथे कुनु कनफ्लिक्ट जाया जों कनफ्लिक्ट जानानै रायजो जानो नागिराखै बेसो बिनि स्पिरिटमोन आरो बे स्पिरिटआ स्पस्ट किन्तु नैबे 2016आव बिटिसि काउन्सिला सरकारा जिखौ लिरनानै हरबाय बे एसे साननो गोनां आरो गिनो गोनांबो कारन सरकार मोनसेया जेरै दा आसाम सरकारा बै समाव तरुण गगैनि समाव लिरनानै हरदों जे माने ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट हिसाबै आसाम सरकारा एनअसि हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो भारत सरकारा मोनद' हारिनो माने मर्यादा होनांगौ होननानै लिरनानै हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो दा आथिखालनि गिबि मन्थ्रिया बुंबाय थादों जे थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो एसटि होनाया सम्भब नङा बेखायनो ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ नभेम्बराव फैगोन आरो बिनि उनाव एसेम्ब्लियाव पास खालामनानै दिल्लीयाव हरगोन होननानै दा बेफोर खोथाफोरा माने कन्ट्राडिक्टरि बेखायनो बिटिसि काउन्सिला थांनाय 2016आव जि लेटारखौ भारत सरकारनो हरदों सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे बिटिसिआ माने दावराव देख्रेब बिथाङाबो बुंदों बिटिसिआ लिरना हरबानो जाया क्राइटेरिया नांगोन माबा नांगोन क्राइटेरिया नांगौ बेखौ आरजिएआ मिथिगोन हम मिनिस्ट्रिया मिथिगोन ओरै नोङो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिया मिथिगोन जों बयबो मिथिगौ क्राइटेरिया नांगौ किन्तु नोङो गावखौनो आत्मसन्तुष्ट लानायनि बाथ्रा गैया जों कुनु हारिनि बिरुद्धि नङा कुनु हारिखौ जों हिंसा खालाया कच राजबंसि आदिबासिजों जोंहा कुनु कनफ्लिक्ट बिरुद्धि गैया थांनाय समाव जि जालांबाय बिथांमोनाबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों जोंबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों किन्तु मोनसे सरकारा मोनसे काउन्सिला जाय सरकारानोखि बड'लेण्ड दाबिनानै बिटिसि मोनबाय बिटिआर मोनबाय मोनसे समाव बिएसि एकर्ड जाबाय दा बेयाव बिथांमोना अफिसियेल लेटार हरनायासो साननो गोनां जादों दा बिदि खेंफोरथिखौ बिथांमोना होगोन जाय सरकार सालायदोंमोन बै समाव जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया दा बेखायनो बेफोरखौ लानानै हारियाव कनफ्लिक्ट जानाङा हारिनि अस्तित्व थामोनथा रैखाथि जिखौ बड'फाया लुबैदों बड'फाया गेरेमसा हारि थानायनि बाथ्रा बुंदों आरो बे बड'लेण्डआनो बर' हारिनि भिटि बे भिटिखौ जोङो सोरबा माने बांलादेशिनो जों सोरबा माने नोङो इलिगेल एनक्रचारनो जों सोरबा गुबुन हारिनो जुदि जोंनि अधिकारखौ डाइल्युट खालामनानै जोंनि अधिकारखौ जोङो खर्ब खालामनानै जुदि अधिकार होनो नागिरोब्ला बिनि थामोनथा रैखाथिया मा जागोन दा बेयाव राजखान्थि जानाङा राजखान्थि गेलेनाङा आरो राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना एबसुखौ आसि थुबाय थानाया बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव लाजिनांथाव आरो जोङो बेखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो बिथांमोना बेफोर खोथाफोरखौ बेफोर नाटक आरो बेफोर लेथ्रा राजनितिफोरखौ दावराव देख्रेब बिथांमोना खालामबाय थानाया हारिनि थाखाय हारिनि अस्तित्व बड'फानि जे मान मर्यादा बड'फानि जे थामोनथा रैखाथिखौ जेब्लाबो आघात होयो आरो बे आघात होनायखौ जों मालाबाबो लुबैया हास्थाया आं बेखौ स्पष्ट बुंबाय गोजोन्थों आङो फुजा मेलानि खोथाखौ ओरैल' बुंनो सानबाय जे थांनाय 5 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जथेस्थ' खस्थ' खालामनानै जौ जुवा दायना दायनि बा ड्राग्स फुजा मेलायाव जुवा होनाय बेफोरखौ जथेस्थ' जोङो खमायहोनो हादों आरो जोंनि इनिसियेटिभा दाबो दङ जों प्रसासनखौ खावलायदों जे बिनि सायाव असि डिसि एसपिआ एक्सन लानांगौ नाथाय जोङो नुदों जे दा दुर्गा फुजा जोबलांबाय दा लक्षी फुजा सोलिगासिनो दङ बिनि उनाव रास मेला बिनि उनाव दिवाली फैगोन दा बे दिवाली आरो रास मेला दा लक्षी फुजा जुवानि संख्या उन्दै उन्दै गथ'फ्रा माने बिमाया लानानै उन्दै गथ'फोरखौ जुवायाव सोरखियाव माने गेलेनाय आरो नोङो जौ लोंनाय बेयाव दुम दाखाल खालामनाय गोबां थासारि जों नुनो मोनदों बयनोबो जोंनि अबजारभेशना बेनो मानसिफोरनो बा यां जेनेरेशननि माखासे सामनो बयबो नङा माने दा अभार एक्साइटेड एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्ट बयनोबो नांगौ बेबायदिखौ जों नुदों आरो जाय अभार एक्साइटेड एन्टारटेनमेन्ट एन्जयमेन्टनि थाखाय दिनै समाजा गुबुंले जानो हमदों समाज मोजां खालामनायनि थाखाय समाजारि थासारिखौ सुस्थ' लाखिनायनि थाखाय खामानि मावग्रा सुबुंनि अनजिमाया खम आरो जों बादा होनो थाङोबा जुवा होग्राफ्रा एबसुनि सेंग्राफोरखौ मावथिफोरखौ भलन्टियारफोरखौ बुनानै हरो बुलायलायनाय जायो पुलिस केस जालायो आरो जौ लोंग्राफ्राबो बिदिनो गाज्रि मोनो एबसुखौ आरो जोंहा जातीय दायबद्धतानि थाखाय जोङो बादा होनो बाध्य कारन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों समाज होबथानायनि समाजखौ मोजां खालामनायनि समाज बेरेखा खामानिखौ होबथानायनि थाखाय जों हाबा मावबोदों दा दुर्भाग्यआ बेनो
जे एबसुआ बादा होनो थाङोबा समाज आरो हारिखौ मोजां खालामनो नागिरोब्ला फाहामनो नागिरोब्ला एबसुनि सायाव आक्रमण जायो एबसुखौ गाज्रि गाज्रि मुं सोयो दा बयनिबो एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टखौ नांगौ जों बेखौसो नुबाय जे अपेनलि जौ लोंनो मोननांगौ अपेन जुवा गेलेनो मोननांगौ अपेन ड्राग्स जानो मोननांगौ अपेनलि नोङो बाइकआव गाखोनानै बायदिसिना माने जायखौ समाजाव सोलिया जायखौ समाजाव नुनाङा गाज्रि गाज्रि माने बायदिसिना गाननाय जोमनाय माने जिफोर खान्थिफोर आरो जों इभेन नुदों जे माखासे लाइमोनफ्रा एबसुखौ सोंखारिदों जे माने बाइकआव गाखोनो होआ ओरै थांनो होआ ओरै गाननो होआ ओरै जानो होआ माने एन्जयमेन्ट आरो एन्टारटेनमेन्टनि दा मोनसे मेसिभ माने कम्पिटिसन रेस जानाय बायदि जों नुदों आरो बेजों बर' समाजा बर' हारिया सेकेन्ड पान्जाब सेकेन्ड नागालेण्ड जानायनि लामायावसो जों नुगासिनो दं आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हाबाफारिया कन्टिनिउ थागोन आरो जाय जेखि बुङा मानो जोङो जोंनि जिखिनि प्रसेस बा जोंनि इनिसियेटिभखौ जोङो लांबाय थागोन जों प्रसासनखौ खावलायगोन सरकारखौ खावलायगोन आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि गोदान सरकार बिटिआरनि मोनबा जिल्लायाव बिथांमोना बे थासारिखौ निउट्रेलाइज खालामनो कन्ट्रल खालामनो थाखाय जाहाथे इनिसियेटिभ लायो आं बिथांनिसिम खावलायबाय आरो आसाम नाङै आसाम सरकार जिल्ला एडमिनिस्ट्रेसन एबसुआ बिनि सायावबो जों खामानि मावगोन गोजोन्थों